एडभार्टाइजमेन्ट होदों भाइस चेन्सेलर गोदान थिसननायनि थाखाय बिथांनि टार्मआ जिहेतु फेब्रुवारियाव जोबगोन सासे भिसिनि टार्मआ जिहेतु 5 इयार्स दा अलरेडि सारि बोसोर बिथाङा कमप्लिट खालामबाय गोबां बितर्कनि गेजेरजों गोबां दुर्नीतिनि गेजेरजों माने टाइम मथे रिजाल्ट ओंखारा टाइम मथे मार्कशीट मोना माने मैक्सिमाम स्टुडेन्टनि रिजाल्टआ गाज्रि जायो मानो गाज्रि जायो बेखौ सोङोब्ला इउनिभार्सिटिया दाय होयो स्टुडेन्टआ आनजादखौ मोजाङै होआखै आरो स्टुडेन्टआ बुङो जे इउनिभार्सिटिया जोंनो नांगौ बादि माने प्रपार बेबस्था खालायाखै कन्ट्रोलार एग्जामिनेशना प्रपारलि एग्जाम खुङा आरो मार्क्स माने होनायनि बेलायावबो गोबां माने खेलिमेलि खालामो बेबायदि माखासे जोंनि चार्जेसफोरा दंलायलायो दा बेबायदि थासारिनि गेजेरजों बिथाङा सारि बोसोर बारबाय किन्तु दिनै बिथाङा थांनाय बोसोरनिफ्राय जि करापसन क्रिमिनेल अफेन्सआव बिथाङा दाय जानानै दङ आरो बिथांखौ दाय मोननाय जादों दा जि दायनिगिरि बेखौ बिनि सायाव एक्सन लानांगौ आरो गोदानै भाइस चेन्सेलर थिसननायनि थाखाय जि प्रक्रिया जि मोनसे प्रसेस बेयो गासैबो इउनिभार्सिटिनि थाखाय नर्मेल प्रसेस 6 मासनि सिगां बिफोर 6 मान्थ एडभार्टाइजआ जायो बेयाव मोनसे कमिटि दायो माने सार्च कमिटि होननानै बुङो बे सार्च कमिटिया एडभार्टाइज होयो एडभार्टाइज होनायनि उनाव बेयाव इन्टारभिउ पातियो आरो 6 मासनि सिगांनिफ्राय प्रक्रियाखौ आरम्भ खालामनानै माने भाइस चेन्सेलरा रिटायार जानायनि सिगां बेयाव गोदान भिसि थिसननानै बेखौ एपइन्टमेन्ट होनाय जायो जि डेटनिफ्राय भिसिया पुराना भिसिया बेखौ गारगोन बिनि उनाव गोदान भिसिया बेखौ चार्ज लागोन दा बेखायनो भाइस चेन्सेलरनि जि एडभार्टाइजमेन्ट बेखौ थिसननायनि जि सार्च कमिटिनि प्रक्रिया बे जाबाय मोनसे नर्मेल प्रसेस गासैबो इउनिभार्सिटिनि थाखाय किन्तु जों बुंदों जे बियो लादु सिं बिथाङा बेयाव थानायनि नैतिक अधिकार गैया बिथाङा बिनिफ्राय थांनांगौ बिथांखौ एरेस्ट खालामनांगौ बिथांनि सायाव एक्सन जानांगौ बे दाबिखौ लानानै जोङो नांथाबनानै दङ आरो जोंहा बिश्वास दङ बिथाङा रिटायार जानायनि सानसे सिगांब्लाबो बिथाङा हय एरेस्ट जागोन नङाबा बिनिफ्राय रिमुभ जागोन आरो जेब्लासिम जाया दुलाराय बर' फरायसा आफादा जोंनि फरायसा फरायसुलिनि स्वार्थनि थाखाय जों हाबा मावलांगोन डिग्री लागासिनो दङ फरायगासिनो दङ आरो बेजों जोंनि भबिष्यत थांना थानांगौ भबिष्यत जिउ दानांगौ केरियार दानांगौआ जरित जानानै दङ बेबायदि इनस्टिट्यूशननि सासे भिसिया माने करापसनाव जुदि लिप्त थानानै बिथांखौ दाय मोननायनि उनाव क्रिमिनेल अफेन्स मोननायनि उनाव एरेस्ट खालामनायनि उनाव बेल लानानै जुदि दाबो जुदि बिथाङा भाइस चेन्सेलर जानानै थायोब्ला बे बाथ्राखौ दुलाराय बर' फरायसा आफादा मालाबाबो जोङो मानिनानै लाया आरो बेखायनो जोङो दाख्लैबावै 29 तारिखनि जि आसाम सरकारजों रायलायनाय गिबि मन्थ्रि बिथांखौ जों बुंदों जे बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि भाइस चेन्सेलरनि सायाव स्ट्रं एक्सन लानांगौ सीएम भिजिलेन्सआ बिथाङा बुंदों जे चार्जशीटआ रेडि जाबाय बिथांनि सायाव क्रिमिनेल प्रसिकिउसननि जि खामानि बे आरम्भ जासिगोन आरो बिनि थाखाय जोंहा गोथौ फोथायनाय दङ नाथाय बाथ्राया जाहैबाय जे बिथाङा भाइस चेन्सेलर आरो बिथांनि गोजौआव चेन्सेलर दङ आरो इउनिभार्सिटिनि मालिकआ जाहैबाय अथरिटिया जाहैबाय गभर्नर अफ आसाम राज्यपाल आरो राज्यपाल बिथाङा दिनै सीएम भिजिलेन्स आरो एन्टि करापसननि जि मोनसे क्रिमिनेल चार्ज बा क्रिमिनेल अफेन्स बेखौ मोननायनि उनावबो बिथाङा हाई लेभेल इनक्वायरि कमिटि मोनसे दानानै होदों जाय हाई लेभेल कमिटिनि गेजेरजों बिथाङा बुंदों जे बे दाय मोनोब्ला जोङो बिनि सायाव एक्सन लागोन हाई लेभेल इनक्वायरि कमिटिया अलरेडि तदन्त खालामखांबाय जोंखौबो लेंहरदों बयखौबो लेंहरदों जों थांदों जों बिथांमोननो प्रतिवेदन होबाय गासैबो डाटा डकुमेन्टस प्रतिवेदनखौ मानिनानै लादों आरो बिथांमोना बुंदों जे जोङो गासैखौबो नायबिजिरनानै दायनिगिरि मोनोबा बिनि सायाव एक्सन जागोन किन्तु दिनै हाई लेभेल कमिटिनि माने इनक्वायरि कमिटिनि रिकमेन्डेशना मा जाखो बेखौ राजहुवा खालामनाय जायाखै बिनि उनाव मा एक्सन लागोन बेखौबो राजहुवा खालामनाय जायाखै बेखायनो जोङो सन्देह खालामदों आरो बाथ्राया जाहैबाय जे राजभवनाव मिहिरकान्ति चौधुरी जाय एडभाइजार टु गभर्नर एकाडेमिक बिथाङा थानानै बिहाइन्ड द स्क्रिन दिनै लाइस्राम लादु सिं बिथांखौ बासायनायनि थाखाय खामानि मावदों आरो बिथांनि ब्लेसिंसावनो बिथाङा दिनै भिसि जानानै दङ दा मिहिरकान्तिया बिथांनि कन्ट्रिबिउसना मा जों मिथिया किन्तु मिहिरकान्तिनि जिखिनि नेतृत्वआव सोरखौबा रक्षणाबेक्षण होनायनि जि पलिसि सोलिबाय थादों जों बेखौ कुनु कारनाव मानिनानै लायाखै आरो बेखायनो जोंनि दाबिया जाबाय इमिडियेटलि लाइस्राम लादु सिं बिथांखौ बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय बोखारनांगौ बिनि सायाव एक्सन जानांगौ आरो राज्यपाल बिथांखौ जोङो दिनैबो दाबि होदों फैबाय थानाय 30 सेप्तेम्बराव दुलाराय बर' फरायसा आफाद आरो गासै फरायसा आफादफोरनि जइन्ट इनिसिएटिभआव बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि लांगोनायाव 5 घन्टानि थाखाय 10,000 फरायसा फरायसुलि आरो जोंनि माने बिग्रायारि बा सोमावसारगिरि जोंनि गासैबो माने मावथि बिथांमोना बाहागो लागोन
आरो 5 घन्टा धरना होनायनि गेजेरजों भारतनि हादोरगिरि द्रौपदी मुर्मु बिथांनो आरो लोगोसे भारतनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मोदी बिथांनो नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो जोङो मेम'रेन्डाम हरगोन जे सासे भिसिआ दायनिगिरि जानानै सासे भिसिआ एरेस्टेड जानानै बेलाव लानानै माबायदि बेलाव थानाय मानसिया माबायदि भिसि जानानै थानो हायो आरो बे मान सन्माननि मोनसे मर्यादानि बाथ्रा गुबुन गुबुन इउनिभार्सिटिनि भिसिखौ बोखारनाय जादों कलेजनि प्रिन्सिपालखौ सासपेन्ड खालामनाय जादों किन्तु बिथांखौ मानि आशीर्बादाव बिथांनियाव मा ओरैबायदि दङ जे जायनि थाखाय बिथां गैयाबा बड'लेण्ड इउनिभार्सिटिया सोलिया दा बेखायनो जोंहा बिथांजों सुथुर गैया किन्तु बे इनस्टिटिउसनखौ जोङो रैखा खालामनांगोन जोंनि भबिष्यतखौ जोङो दानो थाखाय जोंनि फरायसा फरायसुलिया जेराव फरायनानै दङ बिनि मुरब्बिया निट एन्ड क्लिन सासे सन्मानजनक व्यक्ति जानांगोन नाथाय बिथाङा दिनै दाय मावनानै दायनिगिरि हिसाबै हमजादों आरो बेखायनो दुलाराय बर' फरायसा आफादा फैबाय थानाय 30 सेप्तेम्बराव 10,000 सुबुंनि बाहागो लानायजों धर्ना बा प्रतिबाद खालामनो थाखाय जोङो रेडि जाबाय आरो बेनि उनाव भारतनि नखर मन्त्रि प्रधान मन्त्रि आरो लोगोसे हादोरगिरिनिफ्राय मा रिप्लाइ फैयो जोङो नेगोन आरो जुदि जेबो एक्सन जायाब्ला इनडिफिनिट जि जोंनि मुभमेन्टनि जि मोनसे घोषणा दङमोन बे मुभमेन्टखौ जों कन्टिनिउ खालामगोन।